Dini जाबाय 1 July. Recently 27 June Amthisuwa जादोंमोन आरो दिनै वापिस से आरज जाफिनगोन तो I think आंनि लोगोफोरा फैगोन इसलिए आंबो थांफानायदो so दा थांसै क्योंकि जों लेट जानो हागौ तो दा जोङो सहैबाय आरो दा आं नुदों कि आयंमोना बाथौखौ साजायबाय आरो जो बिराद बिउटिफुल नुदों so ayong बे इभेन्टनि नोमोन खोन्थानाय मा इभेन्ट जों थांनाय आमथिसुवाखौ 27 खालार खालिनो खालामदों सानखालिनो दिनै आरो जानायनि लाहार फाहार खालामनाय जादों बेयाव बयखौबो लेंहरदों आलासिबो फैगोन बेखायनो जों दिनै बे इभेन्टखौ खालामनाय जादों ओके तो दा सबबो जमायैनो मैगंफोरखौ हाबाय आरो आर'जा जायाखै आरो बेलेग संगार मानसिबो लायाखैना ओंखायनो सबबो जमायैनो हाबाय आरो तो दसे साजायनायनि उनाव आर'ज गाबनायखौ जागायजेनो जोंनिया बिबनाङा बर गोदान जानो सोलोंगासिनो तो दा आर'जनि जोबनायनि उनाव बयबो फ्रुट्स जानो फ्रुट्सखौ हायो आरो बयबो फ्रुट्सखौ जायो फ्रुट्स जाखांनानै दसे रायज्लायनानै बयबो जानाय लोंनायफोरखौ सङो रायजोफोरा मा संदो दिनै मा संदो सबायजों दाउजों संदों सबायजों ओंख्रिखौ एसे नायबाय आयै मा संदों मोजां ना गासिबो राइसमोन जोंनिया अमा बेदर मा मा होखो इयाव आच्छा साखिदो खारै संख्रि नांबाय नाङाखै
दा गाहायाव ओंखामखौ संबाय आरो दसे जोङो सायाव कनफारेन्स हलाव फैदो क्योंकि नमान मोनसे गोदान भैयाया गोदान हाबा जादों स' बेखौ कंग्रेचुलेट खालामनो बयबो नमन स्पिच होदों बिराद मोजां बोथोराव खबर दिनाव সেইটো আমি কিবা কৰিলো আৰু লগতে আমাৰ ভাইটিৰ যি নতুন কন্যা আছিলে আমি বাথৌৰ পৰা এটা নতুন বিয়াৰ কাৰণে বাথৌ আমাৰ বাথৌৰ পৰা গৈছোঁ গতিকে ৰন্ধৰ ওচৰতে तो उनाव बे भैयानो मोनसे गिफ्ट होनाय जादों चिकेन गया दे सबाय अब ये सबाय जाया बुआ तो बेनि उनाव जानायखौ जागायबाय जों गथ'फोरा जाग्रोबाय बेनि उनाव बयबो लासै लासै जानायसै Hi guys. Oma itu orang kan ya memang. Nih asingnya rangkapura, oma bedor. Oma bedor. apa sih mau ya Oma wa gaiman sonofer. Oh. Santai. Oh. Ya kasih. Oh. Hei, sakit kan? Somai tardın. Halo Zitu. The event is finally over. The gawai atas itu bersama. The sophambe ada conference ada. The thangsi luar event apa yang luar sampai micia mungga hasilnya mungkin. Kintu I hope जल्दी लोग ना मँगन क्योंकि जल्दी से माँगो तो मासी हाई इकना हो खलमा thank you for watching this video see you in the next video bye bye